आं दा मोनसे जायगायाव थांगासिनो रुपय मोनदों लोगोफोर आं न' मोनफैबायानो न'आवसो फैदोंमोन आरो आङो लेसु लांफैदों लेसु जि थाइखादो लेसुआबो जोंहा न' मोनफैबाय आं लोगोफोर हेल' लोगोफोर आं दा न' मोनफैबाय न' मोनफैनानै आङो दा लेसु हाननो नागिरदों नोंथांमोननो खोन्थिगोन आं लेसुखौ जि थाइदो लोगोफोर लेसुआ गोथां गोथां मोनाखैनो दासो मोनांदो नै लोगोफोर नै दासो मोनांदो आं इखौ खानोसै आरो खानानै आङो न'आव लांनो नागिरदो दा न'आव आलासि फैदो जोंहा लेसुआनो फांब्रैसोना केमेरायाव मोजां नुवाखै जानानै आरो माबायाव गोजौ ना बिफाङानो मा थाइखादो आरो माने नै दासो गोथां गोथां थाइदो थखा थखानो थाइजौआबो जि थाइखादोना नै लोगोफोर गेदेर गेदेरथार रेदाम थाइजौआ गैया सिक्कु नायनो थांदों सिक्कु नै भेन्दियाबो सिक्कु नायनो थांदों सिक्कु बिफां बैनियावबो थाइजौ दङ गोलाव गोलावनि थाइजौआ नै लोगोफोर नै थाइजौआ गेदेर जादों नै एसे गेदेर गेदेर थाइखादोना नै लोगोफोर नुवा नै सिक्कुआ लोगोफोर सिक्कु बिफां नै सिक्कु बिफाङा इदि नै बिलाइआ गाहायावबो थाइदो नै सेरि बिफां सेरि सु थायो आरो नै बिबार लादो दासो अबेयाव सेरिया थायो बैबो फांसे जापन हाग्रा जादों नै सेरि सिक्कु बिफां गाहायावनो थायदों गुदिया नै लोगोफोर आं दा न'आव मोनफैबाय जिरायगासिनो दा जिरायदो जि गरम बोथोरा दा साहा लोंनानै दसे थानानै थांफिनसै आरो नै लोगोफोर आं साहा लोंनो नागिरदों साहा लोंबाय दं नै बारियाव फैबाय आरो जि थान्दा बार आराम नांथारदो दा लेसु हाननो नागिरदों जोङो लोगोफोर दा लेसुखौ हानना लांसिगोन खान्थालाबो जि थाइखादो गाहायावनो लोदोमा लोदोमि गेदेर गेदेर जाबाय आरो गेदेर गेदेरथार नै जानि न'आ जोनोमगिरि बिमा बिफानि न'आ इनो आरो लोगोफोर नै नायना लादो जोंहा बिफाया गस्ला गानाखै गरमखाय
नै लोगोफोर लेसुखौ हानखांनानै दोनबाय नै दा लांसै आरो इखो जि कृष्णचूड़ा बिफां स्प्राइट लाबाय आं 2 लिटारनि